बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोसिम गासैखौबो बरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जोङो सोंथि बिदां 3.3निनो नैबे 3 नाम्बारनि रमान नाम्बार 4निफ्राय बानायगोन। थांनाय थाखोआव जोङो सोंथि 3.3निनो 3 नाम्बारनि रमान नाम्बार 3सिम बानायखादोंमोन। जुदि सिगांनि अबेबा थाखोखौ माने नैबे लेसन 3नि चेप्टार 3नि अबेबा मोनसे थाखोखौ जुदि बेनि भिडिअखौ नुवाखैमोनब्ला अब्लानिया गासैबो थाखोनिनो भिडिअफोरनि जिथु लिंक आं नैबे भिडिअनि डेसक्रिपसनाव होना दोनखादों। डेसक्रिपसनाव थांनानै बैफोर लिंकफोरजों गोसोबायदि अबे मोनसे थाखोखौ नायो बेखौ नायहैनो हागोन आरो। दा आङो नैबे दिनैनि थाखोखौ जागायनो लाबाय। 3 नाम्बाराव होनदों सोंथिया गाहायाव होनाय जेंनाफोरनि थाखाय हांखोआरि समानथाय जरादा आरो बिसोरनि मावफुंथायफोरखौ फज'स्लायनाय आदबजों दिहुन होनना बुंदों आरो। माने जों माजों दिहुननांगौ? फज'स्लायनाय आदबजों दिहुननो नांगौ आरो हांखोआरि समानथाय दाना। दा नैयाव नाय ओरैबायदि होनदों सोंथिया दाबसे सोहोराव टेक्सिनि भाराया मोनसे थि मासुल आरो थांनाय जानथायजों लोगोसे हमफानाय। माने मा होनदों? मोनसे थि मासुल दङ आरो लोगोसे जेसे गोजान थाङो एसेबां भारा होनांगौ बेफोरबायदि होनना बुंदों आरो। 10 किल'मिटार जानथाय मोनसे थांनायनि थाखाय भारा होनांनाया 105 रां आरो 15 किल'मिटार मोनसे हान्थिनायनि थाखाय भारा होनांनाया 155 रां। थि मासुल आरो मोनफ्रोम किल'मिटारनि भारा होनांनाया बेसेबां? सासे मानसिया 25 किल'मिटार जानथाय हान्थिनायनि थाखाय बेसेबां भारा होनांगोन? माने ओरैबायदि होनदों नै दा गारियाव गाखोनायनि भाराया ओरैबायदि। दा गाखोनाय लोगो लोगोनो माबा मोनसे फैसा रां होनांगोन आरो भारा होनांगोन। हमना ला आङो ओरै आरो जे मोनफ्रोम किल'मिटाराव हमना लाबाय जे मोनफ्रोम किल'मिटाराव मा गारि भाराया जेन'बा जोङो 5 रां होनना हमना लाबाय आरो ना। हमना ला किल'मिटारसेयाव 1 किल'मिटारसेयाव बेसे लायो आरो जेन'बा 5 राङै लायो आरो ना। अब्लाथाय आङो हमना ला 10 किल'मिटार थांबाय। अब्ला 10 किल'मिटार थांबा बेसे रां होनांगोन? आं भाराखौ बेसे नांगोन? किल'मिटारसेयाव 5 नालाय 5 सानजाबजि बेसे 50 होनांगौमोन ना। नाथाय आं 50 राङाव गवा। मानो? मोनसे फिक्स मोनसे भारा होनाय दंखायो आरो। बे फिक्स भाराया ओरैबायदि जे गारियाव गाखोनाय लोगो लोगो जेसे गोजान थांबाबो खाथि थांबाबो होखानांगोन। माने थि मोनसे भारा दं फिक्स भारा। हमना गारियाव गाखोनाय लोगो लोगोनो हमना ला 10 रांखौ होनांगौ आरो। अब्लाथाय आं बेसे नांगोन? 5 किल'मिटार थांबाथाय आं 50 होनांगौमोन। नाथाय नैजे थि फिक्स भारा दं बेखौबो प्लास खालामना लानांगोन आरो। होमबा बेसेबां 60 जाबायना। आङो बेसे नांगोन? 60 रां होनांसिगोन। ओरैनो 5 राङै 10 किल'मिटार थांबाथाय बेसे 50 होनांगौमोन। नाथाय गारियाव गाखोनाय लोगो लोगोनो 10 रांखौ होदेरनांगौ आरो। थामहिनबा 50 आरो 20खौ दाजाबना 60। हमना ला थिग बिदिनो जे किल'मिटारसेयाव भाराया बेसे 5 रां आरो। नों जुदि मा थाङोब्लाथाय 5 किल'मिटार थांबा बेसे रां होनांगोन? 5 सानजाबबा बेसे 25 नांगौमोन। नाथाय 25 राङाव गनाय नङा। मानो होनबाथाय गारियाव गाखोनाय लोगो लोगो थि मोनसे भारा होनांगोन आरो। थि भाराया बेसे 10 रां। अब्लाथाय बेखौ प्लास खालामना हो। बेसे जाखो? 35 जाबायना। नै 35 जाबाय। बेखौनो होनना बुंदों। अब्लाथाय दा बेयाव बेफोरबायदि जुदि नै कन्डिसन मथे जोङो गारिखौ गाखोनांगौ जायोब्लाथाय बेयाव थि भाराया बेसे? माने गारियाव गाखोनाय लोगो बेसे रां होनांगौ बे फैसाखौ दिहुननांगौ। दा आं इयाव 10 हमना लादोंना। दा इयाव बेसे जायो बेखौ जों गम मोनगोन हमना लायोब्ला। ओमफ्राय उनाव किल'मिटारसेयाव बेसे भारा होनांगौ बेखौबो जोङो मानांगोन आरो दिहुननांगोन आरो। सोंथिया बेखौ दिहुननो होदो। अब्लाथाय जोङो गिबियावनो मा खालामनि? हमना लाखानि जे गारियाव गाखोनाय लोगो लोगो बेसे फैसा नांगौ। ओमफ्राय जानथायजों लोगोसे थांनानै माने मोनफ्रोम किल'मिटाराव बेसे फैसा नांगौ बेखौबो जों हमना लागोन। जों ओरैबायदि फार्स्टआवनो हमना लाबाय थि भारा समान X रां होनना हमना लाबाय आरो मोनफ्रोम किल'मिटार जानथायनि भारा समान Y रां। माने मा जागोन?
जोङो गारियाव सरि दे बेयो थिसोमोन इयो माने ओरैबायदि जे जोङो गारियाव गाखोनाय लोगो लोगोनो बेसे नांगोन एक्स रांखौ होखानांगोन आरो मोनफ्रोम किल'मिटार भारा थांबाथाय बेसे वाइ रां होनांगोन आरो हमना ला 1 किल'मिटार बाथाय बेसे 1 * वाइ होनांगोन ओमफ्राय हमना ला 5 किल'मिटार थांबाय 5 सानजाब वाइ माने किल'मिटारसेयाव वाइ रां नालाय हमना ला 10 किल'मिटार थांबा 10 सानजाब वाइ एसें रां होनांगोन नाथाय जोंनि भाराया बेजेबो गनाय नङा जेनेबा किल'मिटारसेयाव 1 * वाइ होनांगौब्लाबो नाथाय बासाव गाखोनाय लोगो लोगो एक्स होनांगौना इ एक्सआ प्लास जागोन थिग बिदिनो 5 किल'मिटार थांबाथाय बेसे ओरैनो 5 वाइ होनांगौ भाराखौ किल'मिटारसेयाव वाइ नालाय 5 किल'मिटाराव 5 वाइ नाथाय मा जागोन गारियाव जों गाखोदोना गाखोनाय लोगो लोगोनो एक्स रांखौ होनांगोन बेफोरबायदि दा जों 10 किल'मिटार थांबाथाय किल'मिटारसेयाव वाइ नालाय बेसे नांगौ 10 * वाइ नांगौ नाथाय जों गारियाव गाखोनासो थांदो गारियाव गाखोनाय लोगो लोगो बेसे एक्सखौ होदेरनांगोन आरो बेफोरबायदि सिस्टेमाव दा जोङो नैयाव जि होदो कन्डिसन बेजों इदि समानथाय दानांगोन आरो जों दा सोंथि बायदि मा फैयो जों नायनि सोंथि बादियै नाय इखिनिखौथ' हमना लाखाबाय जों जे दाबसे सहराव टेक्सिनि भाराया मोनसे थि मासुल आरो थांनाय जानथायजों लोगोसे हमफानाय इहालागैथ' हमना लाबाय ओमफ्राय 10 किल'मिटार जानथाय मोनसे थांनायनि थाखाय भारा होनांनाय 105 नो बेसे किल'मिटार थांदो इयो 10 किल'मिटार अब्ला 10 किल'मिटाराव बेसे फैसा नांगौ नियम मथे जिहेतु किल'मिटारसेयाव वाइ रां नालाय ना वाइ रां होनांगौ अब्लाथाय इ जिहेतु 10 किल'मिटार थांदों नालाय बेसे नांगौमोन 10 * वाइ 10 वाइ रां होनांगौमोन नाथाय मा जाहैबाय गारियाव गाखोनाय लोगो लोगोनो इ 10 किल'मिटार थांनायखाय 10 वाइ होनांगौमोन नाथाय गारियाव थांनाय लोगो लोगोनो मा गारियाव गाखोनायनि दाम बेसे एक्स होनांगौ थि मोनसे मासुल बेखायनो एक्सखौ प्लास खालामना होनांगोन आरो अब्ला जेब्ला 10 किल'मिटार थाङो 10 किल'मिटार थांनायनि दामा इयो आरो फिक्स दामा इयो अब्लाथाय जोङो इ मोननैखौ दाजाबनानै टटेल बेसे रां होनांगौनो 10 किल'मिटार थांबा 105 रां होनांगौनो 105 रां अब्लाथाय बेखौ साजायनानै 1 नाम्बार खालामना मोनसे समानथाय खालामना होगोन आरो एक्स प्लास 10 वाइ ओजोंदि 105 दं ओजा फैबा -105 जागोन ओजा जेबो गैला 0 1 नाम्बार समानथाय जाबाय बे जाबाय 1 नाम्बार समानथाय एबार नेक्स्ट आरो गुबुन मोनसे जि कन्डिसन होदो इयो 2 नाम्बार समानथाय दागोन जों आरोनि उनाव नाय आरो मा होनदो 15 किल'मिटार मोनसे हान्थिनायनि थाखाय भारा होनांनाया 155 थामहिनबा एबार बेसे थांदो 15 किल'मिटारा 15 किल'मिटार थांबा नियम मथे बेसे नांगौ जिहेतु भाराया किल'मिटारसेयाव वाइ नालाय 15 किल'मिटार थांनाय लोगो लोगो बेसे नांगौमोन 15 वाइ होनांगौमोन नाथाय मोनसे खोथा जाबाय जे जोङो गारियाव गाखोनाय लोगो लोगो मा होनदो थि मोनसे भारा नांगौ एक्स रां बेखायनो गारियाव गाखोनाय लोगो लोगोनो एक्स रांखौ होदेरनांगौ नालाय प्लास एक्स फैबाय होमबाथाय बेसे जागोननो बेसे फैसा नांगौ आरो 15 किल'मिटार मोनसे हान्थिनायनि थाखाय बेसे नांगौ 155 बेनिखायनो ओजा 155 थागोन आरो एबार जों 155खौ नैजों लाना फैगोन आगसिखै लाना फैनानै उनाव 2 नाम्बार समानथाय खालामना दोनगोन जों इखौ एक्स थाबाय प्लास 15 वाइ माइनास 155 जाफैबाय ओजा 0 थाबाय 2 नाम्बार समानथाय अब्लाथाय जोङो हांखोआरि समानथाय जराखौ दाबाय आरो नैबे हांखोआरि समानथाय जरा दानो होदोंमोन ना नै हांखोआरि समानथाय जरा दा होनना से आरो नैया दानो गोनां हांखोआरि समानथाय दा बिसोरनि मावफुंथायफोरखौ फज'स्लायनाय आदबजों दिहुन होनदों एबार दा जों फज'स्लायनाय आदबजों दिहुनना होनांगौ आरो एबार फज'स्लायनाय आदबजों दिहुनना होनि जों फज'स्लायनाय आदब आच्छा फज'स्लायनाय आदबजों जों दिहुनगोन माबायदि दिहुनगोन जोंना दिहुननाय नियमा मामोन 1 इमप्लाइज सेखौ लायो जों सेनिफ्राय जों एक्स नङाबा वाइनि जायगायाव माबा मोनसे फज'नानै खालामो सेयाव मा दं एक्स प्लास 10 वाइ एक्स प्लास 10 वाइ माइनास 105 माइनास 105 इक्वल्स टु मा दं 0 दङ जोंहा एक्स प्लास 10 वाइ माइनास 105 इक्वल्स टु 0 एक्सखौ लाखिना होसुन मा थायो माइनास 105 जोंहा मा प्लास 105 आरो नैबे प्लास 10 वाइआ जोंहा मा माइनास 10 वाइ ये जाबाय 3 नाम्बार समानथाय बेखौ जों 3 नाम्बार समानथाय खालामबाय दा जोङो नेक्स्ट 3 नाम्बार समानथायनिफ्राय
x नि मानखौ अबाव फज'गोन नैबे 2 नाम्बार समान्थायाव फज'ना होगोन आरो आच्छा आं नैखौ साइडआव लिरना दोनखानि दा खोमोर जागोन इयो x इक्वल्स टु 105 माइनास बेसे 10y दाहाय नांगोन जोंनो बेखौ 3 नाम्बार समान्थाय ना लिरना दोनखाबाय आङो 105 माइनास 10y x नि माना अब्लाथाय दा x नि मानखौ जों नै 2 आव फज'गोन आरो होबाय आरो 2 इमप्लाइज आच्छा 2 आव मा दं x प्लास 15y x प्लास 15y माइनास 155 इक्वल्स टु मा दं 0 दं आरो नै अब्लाथाय दा x नि जायगायाव फज'ना होनोसै जों 3 निफ्राय जों x नि मानखौ फज'गोन x नि माना मा 105 माइनास 10y 105 माइनास 10y नैबे x नि जायगायाव 105 माइनास 10y बाय नै प्लास 15y थाबाय प्लास 15y माइनास 155 इक्वल 0 एबा ब्रेकेटखौ सेफायना हो 105 माइनास 10y प्लास नैबे 15y माइनास 155 इक्वल 0 जों नायगोन एबार दाजाब दानखौ बानायनो हागोन याव जोंना y आ बेसे नायनि माइनास 10y प्लास 15y अब्ला 15y निफ्राय 10y थांबा बेसे 5y थाबाय एबार नै अनजिमाफोरा जाबाय 105 आरो मोनसे माइनास 155 माइनास 155 निफ्राय 105 दानखौबा बेसे जागोन 5 निफ्राय 5 थांबा 0 5 निफ्राय 5 थांबा 0 नै 5 निफ्राय 0 थांबा 5 नै अब्लाथाय जोंना एबार मा खालाम नैबे 5y लाखिना हो माइनास 50 आ जों थांबा प्लास 50 जाबाय आरो एबार जों मा खालामनो हागोन याव y खौ लाखिनो हागोन y लाखिनाबा मा जागोन नै 5 आ ओजानि 50 खौ रानैसिगोन आं ओजान बानायबाय ससेखौ y लाखिना हो y लाखिनाबा मा जागोन 5 आ 50 खौ रानैबाय ओजानि 50 खौ 5 आ रानबाय अब्ला y आ बेसे जाखो 5 जों 50 रानबा बेसे 10 थामहिनबा y नि माना 10 ओंखारबाय माने किल'मिटारसेयाव बेसे 10 राङै होनांगोन बिदि जाहैबाय दानिया जोङो y नि मानखौ अबाव फज'नो हागोन नैबे 3 नाम्बार समान्थायाव फज'नो हागोन आरो दानिया 3 इमप्लाइज अब्ला नैखौ लिरना लायाबाबो खोथा गैलामोन इयाव खोमोरलायनो गोनां जायासै अब्लाथाय जों मा खालामबाय नैबे 3 आव फज'नो हागोन 3 आव मा दं x इक्वल्स टु 105 x इक्वल्स टु 105 माइनास 10y x नि माना बेसे x इक्वल्स टु 105 माइनास 10y फज'ना होबाय जों याव फज'ना नै 105 थाबाय माइनास नै थ' 10 थाबाय इनटु y नि माना बेसे y नि माना 10 नै अब्ला बेसेखौ 105 माइनास 10 इनटु 10 100 इक्वल्स टु बेसेखौ 105 निफ्राय 100 थांबा बेसे 5 बेनिखायनो x नि माना 5 y नि माना 10 अब्ला x आ मामोन x आ जाबाय t मासुलमोन t भारा बेनिखायनो t भारा x इक्वल्स टु बेसे 5 रां थामहिनबा गारियाव गाखोनाय लोगो लोगो बेसे 5 रां होनांगौ ओमफ्राय मोनफ्रोम किल'मिटार आरो मोनफ्रोम किल'मिटारनि भारा मोनफ्रोम किल'मिटारनि भारा मामोन इयो y मोनफ्रोम किल'मिटारनि भारा y आ बेसे 10 नालाय 10 रां आरो अब्लाथाय जोंहा फिननाया ओंखारजोब्बाय जे t भाराया बेसे 5 रां गारियाव गाखोनाय लोगो लोगो 5 राङै होखानांगोन आरो मोनफ्रोम किल'मिटारनि भारा माने y बे बेसे 1 किल'मिटार थांबा 10 बेफोरबायदि होनांगोन आरो 2 किल'मिटार थांबा 20 बेफोरबायदि होनांगोन बे ओंखारबाय आरो जोबाखै दाबो जोंहा गासै फिननाया आरो दंबावो ससे बेयाव नाय लास्ट मोनसे नायबाव सोंथि नै सिंल'सो बानायबाय जों आरो इनिफ्राय दंबावो नै थि मासुल आरो मोनफ्रोम किल'मिटारनि भारा होनांनाया बेसे इखौथ' दिहुनबाय जों एबार सासे मानसिया 25 किल'मिटार जानथाय हान्थिनायनि थाखाय बेसेबां भारा होनांगोन सासे मानसिया 25 किल'मिटार थांबा बेसेबां भारा होनांगोन इखौबो दिहुननांगौ आरोबाव नै आरोबाव 25 किल'मिटार हान्थिनायनि भारा
दा 25 किल'मिटार जुदि मानसिया थाङोब्ला अब्ला बेसे भारा नांगोन जों मा लाखादोंमोन जे थि मासुल इयो गारियाव गाखोनाय लोगो लोगो बेसे एक्सखौ होखानांगोन एक्स रांखौ ना बेनिफ्राय उनाव इयो 25 किल'मिटार थांदों नालाय बेसे प्लास 25 वाइ माने गारियाव गाखोनाय लोगो लोगो एक्स रां होनांगोन आरो 25 किल'मिटार थांदों नालाय 25 इनटु वाइ वाइआ जाबाय मा मोनफ्रोम किल'मिटारनि भारा मोनो अब्लाथाय जों नायनि एक्सनि मानखौथ' मोनखादों बेसे एक्सनि माना नै 5 दाजाब 25 थाबाय आरो वाइनि माना बेसे वाइनि माना 10 नै होबाय अब्ला बेसेखौ 5 प्लास 25 इनटु 10 बेसे 250 अब्ला टोटल बेसेखौ 5 जो 250 जो 255 थामहिनबा मानसिया 25 किल'मिटार थांबा बेसे रां होनांगौ 255 रां होनांगौ आरो अब्लानिया जोंहा गासैबो बानायनो गोनाङा जोबजोब्बाय गासैखौबो दिहुनजोब्बाय जोङो अब्लाथाय जोंना रमान नाम्बार 4आ बेखिनियावनो जोब्बाय नेक्स्ट जोङो रमान नाम्बार 5आव माबायदि सोंथि दं बेखौ नायलायनि आरो नेक्स्ट जोङो रमान नाम्बार 5नि सोंथिखौ लाबाय बेयाव होनदोंनाय मोनसे बोखाव खोन्दोआ जुदि नैखौ जब आरो फान मोननैयावबो दाजाबदेरो अब्ला 9/11 जायो जुदि 3खौ जब आरो फान मोननैजोंबो दाजाबदेरो बेयो 5/6 जायो बोखाव खोन्दोखौ दिहुन होनना बुंदों दा बोखाव खोन्दो नालाय मा बोखाव खोन्दोआ मा जब आरो फान थायो आरो जब माने मा हमना लायो बोखाव खोन्दोबा 3/2 ब्लाना इखौ मा होनगोन गोजौनिखौ फान होनना बुंगोन गाहायनिखौ मा होनगोन जब होनना बुंगोन आरो जब थिग बिदिनो हमना ला 7/9 बा मा जागोन गोजौनिया जाबाय फान गाहायनिया जाबाय मा जब बेफोरबायदि आरो अब्ला जोङो फानखौ हमना ला फानखौ जुदि एक्स होनना हमना लायोबा ना अब्लाथाय जबखौ वाइ होनना हमना लायोबा होमबा बोखाव खोन्दोआ मा जागोन बोखाव खोन्दोआ फाना गोजौआव जबा गाहायाव x/y जागोन बेफोरबायदि जों हमना लानांगोन आरो फान आरो जबखौ दा जों हमनानै लानि हमना लाबाय फान इज इक्वल्स टु एक्स आरो जब इज इक्वल्स टु वाइ बेनिखायनो बोखाव खोन्दो इज इक्वल्स टु x/y x/y होमबाथाय दा सोंथि बादियै मा फैगोन जोंहा सोंथि बायदियै ओरैबायदि होनना बुंदोंनाय मोनसे बोखाव खोन्दोआ जों बोखाव खोन्दोखौ मा लादो x/y जों बोखाव खोन्दोखौ लिरना लाखाबाय x/y लिरना लाखाबाय बोखाव खोन्दोखौ ना मोनसे बोखाव खोन्दोआ होननाय लोगो लोगो जुदि नैखौ मा होनदो जब आरो फान मोननैजोंबो दाजाबदेरो होनदो जब आरो फान मोननैजोंबो 2 दाजाबदेरगोन होनदो दाजाबदेरबा मा जायोनो अब्ला 9/11 जायो मा जायो 9/11 जायो आरो दा अब्लाथाय इखौ जोङो साजायनानै 1 नाम्बार समानथाय खालामनि ओरै सानजाबना हो मा जागोन x इनटु 11 x प्लास थाबाय 2 इनटु 11 22 इकुवेल थाबाय गेजेराव y इनटु 9 y गेजेराव प्लास थाबाय 2 इनटु 9 बेसे 18 अब्लाथाय दा जों मा खालामनि आगदानिखौ आगसिखौ लाबोजोबखानोसै मा जागोन होनबा 11x प्लास 22 दंखायो ओजों फैबा -9y जाफैगोन प्लास 9y आरो प्लास 18 जों फैबा -18 जागोन ओजा जेबो गैला 0 साजायनानि x आ बेसे 11x थाबाय -9y थाबाय आरो ये बेसे थाखो प्लास 22 निफ्राय -18 थांबा बेसे प्लास 4 इकुवेल 0 इखौ जोङो 1 नाम्बार समानथाय बानायबाय 1 नाम्बार समानथाय जाबाय नेक्स्ट जोङो आरो मा खालामनि गुबुन मोनसे कन्डिशनजों 2 नाम्बार समानथायखौ दानि जों इयाव होनदो नै मोनसे लाइननिफ्राय जुदि 3खौ जब आरो फान मोननैजोंबो दाजाबदेरो जों बोखाव खोन्दोखौ मा लाखादोंमोन x/y लादोंमोन मा होनदो इयाव जे माखौ दाजाबोनो 3खौ जब आरो फान मोननैजोंबो दाजाबदेरो जब आरो फान मोननैजोंबो 3 दाजाबनो होदो अब्ला बेसे जायोनो दाजाबदेरो बेयो 5/6 जायो 5/6 जो समान जायो आरो बेयो अब्लानिया दा इखौ साजायनानै जों गुबुन मोनसे समानथाय बानायबावनि 6 जो ओरै खेंस्ला सानजाबदो ओरैहाय 6 इनटु x 6x प्लास 6 इनटु 3 18 y इनटु 5 5y गेजेराव प्लास दं
3 into 5 बेसे 15 मा खालाम 5y खौ इखे लाना फै 6x थाबाय 5y आ जों फैबा माइनास 5y ओमफ्राय आच्छा गासैखौबो लाना फैखाजोबदो ना 6x थाबाय दे ना प्लास 18 थाबाय 6x आरो प्लास 18 थाबाय 5y आ जों फैबा माइनास 5y प्लास 15 आ आगसिखै फैबा माइनास 15 ओजा जेबो गैला 0 मा थाखो 6x थाबाय माइनास 5y थाबाय आरो प्लास 18 निफ्राय माइनास 15 थांबा बेसे प्लास 3 इकुवेल 0 2 नाम्बार समानथाय जालायबाय अब्लाथाय जोंहा समानथाया मोननै जाबाय से आरो 2 याव जि जों होनदोंमोन हांखोआरि समानथाय जरा दा होनना जों दानो हाबाय नै से आरो 2 आनो दानो गोनां हांखोआरि समानथाय जरा आरो मा होनदों आरो बिसोरनि मावफुंथायफोरखौ फज'स्लायनाय आदबजों दिहुन दा जों फज'स्लायनाय आदबजों दिहुननांगौ दा फज'स्लायनाय आदबखौ जों बाहायनो हागोन फज'स्लायनाय आदब लिरखागोन फज'स्लायनाय आदब जों नायनि फज'स्लायनाय आदबबाथाय जों मा खालामनांगौ फज'स्लायनाय आदबाव से निफ्राय लाना फैनांगौ आरो ना नैबे सेयाव मा दं 1 इमप्लाइस होबाय जोंना सेयाव दङ नैबे 11x माइनास 9y 11x माइनास 9y 11x माइनास 9y प्लास 4 इज इक्वल्स टु मा दं 0 दं आरो ना अब्लाथाय इयाव जों मा खालामगोन x नङाबा y खौ लाखिगोन जेनेबा x खौ लाखिनोसै जों 11x खौ लाखिबाय मा जागोन माइनास 9y आ ओजों थांबाथाय प्लास 9y जागोन आरो प्लास 4 आ ओजों थांबा माइनास 4 जागोन आरो एबार इयाव जों x खौ लाखिना लायगोन x खौ लाखिनाबा मा जागोन नैबे 11 थाबाय 9y माइनास 4 थाबाय माने x जो थानाय जाय 11 ना इयो 9y माइनास 4 खौ रानैबाय आरो अब्लाथाय इयाव मा जाबाय 3 नाम्बार जाहैबाय अब्लाथाय मा जागोन जोंहा नैबे x नि जायगायाव जोङो 9y माइनास 4 डिवाइडेड बाय 11 इखौ फज'नो हानाय जाबाय दा x नि मानखौ जों अबाव फज'गोन नैजे 2 नाम्बार समानथाय दं इयाव फज'ना होगोन इयाव फज'ना होब्लानो जोङो माबा मोनसे मान मोनलांगोन आरो अब्लाथाय आं नैजा लानोसै बेखौ आरो जों मा खालामबाय नैबेखौ 2 नाम्बार समानथायखौ लानि 2 नाम्बार समानथायाव मा दं 2 नाम्बार समानथायाव 6x माइनास 5y 6x माइनास 5y 6x माइनास 5y प्लास 3 इक्वल्स टु 0 अब्ला इयाव फज'ना होगोन जों 6 आथ' थाबाय ना x नि जायगायाव मा फैयो नैबेखिनिया फैगोन 3 खौ फज'ना होगोन जों मा दं इयाव 9y माइनास 4 डिवाइडेड बाय 11 जोङो 3 नाम्बार समानथायनिफ्राय x नि मानखौ फज'दो x नि माना मा 9y माइनास 4 डिवाइडेड बाय 11 9y माइनास 4 डिवाइडेड बाय 11 नै x नि जायगायाव होबाय 6 आ 6 थाबाय x नि जायगायाव फैबाय माइनास 5y थासिगोन माइनास 5y थाबाय प्लास 3 थाबाय इक्वल 0 आ थाबाय एबार जोङो नै ब्रेकेटखौ बोखारना होग्रोनि गाहायावथ' 11 दं जेबो खोथा गैया इयो ना 11 थाबाय इयो गायना एबार गोजौखौ सानजाब 6 into 9 बेसे 54 आरो y दं माइनास थाबाय 6 into 4 बेसे 24 माइनास नैबे 5y थाबाय ओमफ्राय मा खालाम ओइ जे प्लास 3 दं इखौ ओजों हर माइनास 3 जाहैगोन ओजों थाङोब्ला ए माइनास 3 जाहैबाय एबार नेक्स्ट जोङो मा खालामगोन एलसिएम लानांसिगोन नैबेखिनिखौ एलसिएम लाबाथ' बेसे 11 जागोन गाहायाव 11 ल'सो दं नालाय 11 जो 11 खौ रानबाथाय बेसे 1 आरो 1 जो गोजौनि नैबेखिनिखौ रानबा बेनो फैगोन थामहिनबा 54y माइनास 24 बेनो फैफिनबाय नै माइनासआ थाबाय नैबेनि गाहायाव जेबो गैया ना जेबो गैया माने 1 दं 1 जो 11 रानबा 11 सानजाबबा 55y ओजा थाबाय माइनास 3 आ एबार मा थागोन जोंहाथ' 11 थाबाय ओजा माइनास 3 थाबाय नैयाव नायनि जों गोजौआव 54y माइनास 55y होमबाथाय माइनास 55 आ देरसिन जायोना दङ नै माने 55 आ देरसिन 54 निख्रुइ ए प्लास ए माइनास नालाय देरसिननिफ्राय दुइसिन माइनास खालाम 55 निफ्राय 54 माइनास खालामबा 1 ओमफ्राय सिगाङाव मा दं माइनास दं थामहिनबा माइनास 1y माने मा y आनो थामहिनबा माइनास 55y निफ्राय 54y थांबा बेसे माइनास y थागोन माइनास 24 इ थाबाय एबार मा खालाम जों खेंस्लायै सानजाबबावनि आरो नैबेनि गाहायाव जेबो गैया माने 1 दं 1 जो ओरै सानजाबगोन खनाजों खना 11 जो ओरै खनाजों खना ओरै सानजाबगोन 11 जो माइनास 3 सानजाबा बेसे जागोन 11 into माइनास 3 माइनास 33 गेजेराव इकुवेल थाबाय
नैबेनि -3 नि जेबो गैया 1 दं नालाय 1 जो खना नैबेखिनिखौ सानजाबा बेनो फैगोन थामहिनबा -y -24 फैगोन आरो एबार दा जों इखौ साजायना होगोन साजायना होयोब्लाथाय जोंहा y नि माना फैसिगोन आरो आं नैयाव लिरना होनि ससेखौ गाहायावथ' लिरजानाय जायगा थोनाय नंला इयावनो लिरनि नाय इयाव मा खालामनि ओइ जे -y ना इकुवेलनि आगदाखै दंना आगदाखै दं नालाय इयो इकुवेलनि आगसिखै फैबा मा जागोन इयो हारसिं फैबा -y आ आगसिखै फैबा +y जाफैगोन आरो ओजों फैबा +y जाफैबाय ओमफ्राय आगदाखै मा दंखायो -24 दंखायो -24 दं आगदाखै ओमफ्राय आगसिखै थानाय जिथु -33 ना -33 आ जुदि आगदाखै थांबा मा जागोन हारसिं थांबा +33 जागोन +33 अब्लाथाय बेसे थाखो y = 33 निफ्राय 24 माइनास खालाम बेसे मोनगोन 9 मोनगोन अब्ला y नि माना 9 ओंखारबाय दा y नि मानखौ 9 मोननाय लोगो लोगो x नि मानखौ दिहुननो हागोन जों x नि माना अबेयाव दिहुननो हागोन अबाव फज'बा नैबे 3 नाम्बार समान्थायाव दानिया 3 नाम्बार समान्थायाव y नि मानखौ फज'नो हागोन जों दानिया 3 नाम्बार समान्थाय इमप्लाइज मा दं x = 9y - 4 divided by 11 नाय y नि मानखौ फज'ना होगोन एबार जों इयाव गाहायना 11 थाबाय गोजौना 9 * y खौ बेसे मोनदों 9 मोनखादों 9 होबाय दे माइनास मा थाबाय नैबे 4 थाबाय बे जाबाय 11 9 * 9 बेसे 81 - 4 81 निफ्राय 4 थांबा बेसे 77 divided by 11 11 जो 77 थांबा बेसे 7 मोनबाय अब्लाथाय जोङो x नि मानखौ 7 मोनबाय x नि मानखौ 7 मोनबाय y नि मानखौ 9 मोनबाय अब्लाथाय दा जोंखौ मा दिहुननो दंमोन बोखाव खोन्दो बेनिखायनो बोखाव खोन्दोआ मामोन आं नैयाव लिरना होदो बेनिखायनो दिहुननो गोनां बोखाव खोन्दो मामोन दिहुननो गोनां बोखाव खोन्दोआ जाबाय x/y मोन आरो ना x/y लादोंमोन जों हमनानै दहायो अब्लाथाय दा x नि माना बेसे फज'ना हो x नि माना बेसे x आ नैबे 7 y नि माना बेसे y नि माना नैबे 11 बेसे 9 अब्लाथाय जोंना दिहुननो गोनां बोखाव खोन्दोआ बेसे जाबाय 7/9 जाहैबाय आरो बेनो जाबाय बेनि फिननाय अब्लाथाय जोंना रमान नाम्बार 5 आबो जोब्बाय आबार नेक्स्ट जोङो रमान नाम्बार 6 आ माबायदि सोंथि दं बेखौबो नायखानि आरो दा जोङो रमान नाम्बार 6 नि सोंथिखौ लालायबाय बेयाव होनदोंनाय 5 बोसोरनि उनाव जेकबनि बैसोआ बिनि फिसाज्लानि फानथाम जाहैगोन 5 बोसोरनि सिगां जेकबनि बैसोआ बिनि फिसाज्लानि 7 फानमोन बिसोरनि आथिखालनि बैसोआ बेसेबां आथिखाल माने दानि आरो ना दानि जोङो बैसोनि अंकब्लानो मा खालामखायो दानि बैसोखौ जों हमना लायो आरो हमना ला सोरनिबा बैसोखौ x लायोबाना अब्लाथाय माबायदि जे इयाव ओरैबायदि दंमोन मोनसे सिगां होननाय फैयो आरो मोनसे उन होननाय सोदोब थायो आरो सिगां माने मा सिगां माने जाबाय माइनास आरो उन माने मा प्लास बिदिखामोन बे जाबाय बैसोनि अंकनि फर्मुला माने सिगां होनब्लाथाय मा जायो जोंहा दानख'नो गोनां जायो मानो होनबाथाय दा आं जेसे बैसो आं 5 बोसोर बेसेबां बैसोमोन आं 5 बोसोर उन्दैसिनमोन नालाय अब्ला आंनि दानि बैसोनिफ्राय मा दानख'नांबाय आं 5 बोसोरखौ दानख'नांबाय थामहिनबा आंनि बैसोआ दा जुदि x बाना अब्लाथाय आं 5 बोसोर सिगां बेसेमोन आंनि बैसोआ x - 5 मोन माने दा बेसेबां बोसोर आं इनिनो 5 बोसोर उन्दैसिनमोन नालाय -5 होमबाथाय आंनि बैसोआ 5 बोसोर उनाव बेसे जागोन दा आं x बोसोर ना 5 बोसोर उनाव आङो बेसे जागोन 5 बोसोर बांसिन जागोन माने मा +5 x + 5 बेफोरबायदि आरो थिग बिदिनो सोरनिबा दानि बैसोखौ जुदि हमना ला दानि बैसो आरो ना दानि बैसो बा आथिखालनि बैसो सोरनाबा y ब्ला हमना ला इखौ होनदो जे 10 बोसोर सिगां इनि बैसोआ बेसेमोन इदि होनना बुंब्ला मा जागोन दा बर्तमान इयो y ब्ला ना 10 बोसोर सिगां मामोन 10 बोसोर उन्दैसिनमोन इयो बेनिखायनो मा y - 10 जागोन 10 बोसोर उन नालाय सिगां नालाय सिगांब्लाथाय मा फैयो माइनास फैयो ओमफ्राय 10 बोसोर सिगां नालाय मा -10 थिग बिदिनो 10 बोसोर उनावबाथाय मा फैगोन y + 10 उनावब्लाथाय मानो प्लास मानो होनबा दा इयो जेसेबां बोसोर ना 10 बोसोर उनाव मा जागोन 10 बोसोर गेदेरसिन जाहैगोन इयो बेनिखायनो बेसे +10 बोसोर बारायगोन बिना बैसोआ बेनिखायनो
उन सोदोब थाबाथाय प्लास माइनास ओमफ्राय सिगां सोदोब थाबाथाय माइनास दानिखौ जोङो हमनानै लायो आरो बेफोरबायदि अब्लाथाय दा जोङो फैनि हमना लाग्रोनि जोंना हमना लानायावनो एसे गोलाव जाखायो बैसोनि जुदि मा फैयोबा अंक फैयोब्लाथाय दा जोंनियाव गिबियावनो सोरनि दं बेखौ नायनि 5 बोसोरनि उनाव जेकबनि होनदों जेकबनि बैसोआ बिनि फिसाज्लानि थामबा जेकब आरो बिनि फिसाज्ला दा बिसोरनि आथिखालनि बा दानि बैसोखौ जों हमना लानांगोन हमना लाबाय जों हमना लानाया गोलावखा नालाय बेयाव लिरना लानि फार्स्टआव जेकबनि आथिखालनि बैसो समान जेकबनिखौ जेनेबा x बोसोर होनना लाबाय आरो जेकबनि आथिखालनि बैसोआ बेसे x बोसोर आरो फिसाज्लानि नैबे आथिखालनि बैसो समान बेसे y बोसोर माने जेकबनि आथिखालनि बैसो समान x बोसोर आरो फिसाज्लानि आथिखालनि बैसो समान बेसे y बोसोर होनना हमना लाबाय बेनि उनाव जों नायगोन जे बेसे बोसोरनि सिगां बेसे बोसोरनि उन बेखौ होनदों जों नायनि 5 बोसोरनि उनाव होनदों 5 बोसोरनि उनावबाथाय मा प्लासमोन ना अब्लाथाय 5 बोसोर उनाव होनदों नालाय जों लिरगोन 5 बोसोर उनाव जेकबनि बैसो नाय जेकबा दा बेसे जेकबा दा x बोसोर ना 5 बोसोर उनाव होनबा मामोन प्लास बेबो बेसे 5 बोसोर उनाव नालाय मा प्लास 5 x प्लास 5 एसेसिम बोसोर जागोन माने जेकबा दा x बोसोर नालाय ना 5 बोसोर उनाव इनि बैसोआ बेसे जागोन x प्लास 5 जागोन मानो होनबा 5 बोसोर देरगोन ना बियो मानसिया बिदि आरो थिग बिदिनो जेकबनिखौ दिहुनबाय एबार फिसाज्लानिखौबो दिहुनना लाखानांगोन 5 बोसोर उनाव फिसाज्लानि बैसो समान नाय दा फिसाज्लाया बेसे फिसाज्लाया बर्तमान y बोसोर 5 बोसोर उनावथ' 5 बोसोर देरगोन इयो बेखायनो मा y प्लास 5 बोसोर आच्छा उननिखौ जों हमबाय एबार सिगांनि खोथाबो बुंदो नै 5 बोसोरनि सिगांनि खोथा बुंनायखाय 5 बोसोर सिगां बेसे इसोरनि बैसोआ बेखौबो दिहुननांगोन एबार लिरगोन जों 5 बोसोर सिगां जेकबनि बैसो नाय दा 5 बोसोर सिगां जेकबा बेसेमोन 5 बोसोर उन्दैसिनमोन दा बेसेबां बैसो इनि 5 बोसोर उन्दैमोन आरो इयो जेकबा दा बेसे x ना xनिनो बेसे इयो 5 बोसोर सिगां नालाय माइनास 5 फैगोन एसेबां बोसोरमोन आरो इयो 5 बोसोर सिगां जेकब बैसोआ बेसे x माइनास 5 बोसोरमोन ओमफ्राय थिग बिदिनो 5 बोसोर सिगां फिसाज्लानि बैसो समान नाय दा फिसाज्लाया दा बेसे दा y बोसोर नायो 5 बोसोर सिगां बेसेमोन 5 बोसोर उन्दैमोन इयो बेनिखायनो y माइनास 5 बोसोर बे जाहैबाय आरो अब्ला जोङो हमना लानायावनो 6टा लाइन जाखाबाय जोंहा आथिखालनि बैसो सानैनि नालाय x आरो y लाबाय 5 बोसोर उनाव नालाय मा फैगोन 5 प्लास फैगोन नैबे जेकबा x नालाय x प्लास 5 फिसाज्लाया दा y नालाय बेसे y प्लास 5 एबार 5 बोसोर सिगां मा जागोन जेकबा दा x नालाय x माइनास 5 ओमफ्राय फिसाज्लाया y नालाय मा फैगोन 5 बोसोर सिगां y माइनास 5 जागोन इनि बोसोरा अब्लाथाय दा सोंथि बायदि मा फैयो जों नायनि सोंथि बादियै नाय दा सोंथि बायदि होनदो मा होनो 5 बोसोरनि उनाव होनदो 5 बोसोरनि उनाव होननाय लोगो लोगो मा खालामखा 5 बोसोरनि उनाव इसोरनि बैसोआ बेसेमोन लिरना लाखा जेकबना बेसे x प्लास 5 मोन ओमफ्राय फिसाज्लाया बेसेमोन फिसाज्लाया y प्लास 5 मोन आरो y प्लास 5 माने 5 बोसोर उनाव होनदों नालाय 5 बोसोरनि उनाव होननाय लोगो लोगोनो जेकबनि बैसोआ 5 बोसोर उनाव एसेंमोन फिसाज्लाना एसेंखौ हमना लाखाबाय उनाव जेकबनि बैसोआ नैबे जेकबनि बैसोआ ना बिनि फिसाज्लानि नैबे फिसाज्लानि बैसोनि फिसाज्लानि बेसे होनदो फानथाम जाहैगोन फानथाम माने मा 3 सानजाब बेयाव 3 सानजाबना हो बेयाव गेजेराव इकुवेल हो माने 5 बोसोर उनाव जेकबनि बैसोआ
बिनि फिसाज्लानि बैसोनि बेसेनो 3 फान दा इखो सेफायनानै से नाम्बार समानथाय बानायनो हादो x plus 5 is equals to 3 into y 3y plus थाबाय 3 into 5 15 गासैखौबो आगसिखै लाना फै x plus 5 minus 3y ओजा फैबा minus 15 equal 0 आरोबाव दाजाबदांखौ बानाय x थाबाय minus नैबे 3y थाबाय ओमफ्राय प्लास minus 15 निफ्राय plus 5 थांबा बेसे minus 10 equals to 0 इ जाबाय से नाम्बार आरो नेक्स्ट मोनसे कन्डिशनाव फैनि जों नैयालागै थांखाबाय एबार मा होनदो 5 बोसोरनि सिगां 5 बोसोरनि सिगां होननाय लोगो लोगो 5 बोसोर सिगां बेसे इसिम बैसोआ लिरना लाखा जेकबनिया बेसे x minus 5 ओमफ्राय उनाव फिसाज्लाया बेसे y minus 5 लाखाबाय जों 5 बोसोरनि सिगां होननाय लोगो लोगो 5 बोसोरनि सिगां होननाय लोगो लोगो जेकब बैसोआ एसेंसेंमोन फिसाज्लाना एसेंसेंमोन मोननैखौबो लाबाय नों जोङो नैबे जेकब बैसोआ एसेंसें फिसाज्लाना एसेंसें दाबा मा होनदो सोंथिखौ नायनि जों 5 बोसोरनि सिगां जेकबनि बैसोआ माने नैबे जेकबनि बैसोआ होनदो बिनि फिसाज्लानि बेसे 7 फान फिसाज्लानि बैसोआमोन इनि बेसेनो 7 फान माने मा 7 सानजा थामहिनबा मा होनबाय जे 5 बोसोर सिगां जेकबनि बैसोआ बिनि फिसाज्लानि बेसेनो 7 फान माने सानजाब 7 दा इखो सेफायनानै मोनसे आरोबाव हांखोआरि समानथाय दिहुनना लागोन जों x थाबाय -5 थाबाय 7 into y 7y माइनास दं 7 into 5 35 गासैखौबो आगसिखै लाबोजोब x minus 5 minus 7y माइनासआ जों फैबा प्लास 35 इक्वल 0 दाजाबदानखौ बानाय x थाबाय minus 7y थाबाय minus 5 plus 35 बेसाखो प्लास 30 जाबाय इक्वल 0 इ जाबाय बेसे 2 नाम्बार समानथाय अब्ला जोंना हांखोआरि समानथाय मोननै जोङो दाबाय आरो बेनो दानो गोनां नैबे हांखोआरि समानथाय जरा दा होनदों ना से आरो नैयानो दानो गोनां हांखोआरि समानथाय जरा आरो मा होनदो बिसोरनि मावफुंथायफोरखौ फर्स लायनाय आदबजों दिहुन दा आरो फर्स लायनाय आदबजों x आरो y नि मानखौ जोङो दिहुननानै होनांगौ दा जों फर्स लायनाय आदब बाहायना दिहुनना होलायनोसै नियाव फर्स लायनाय आदबजों दिहुनगोन जों फर्स लायनाय आदब जस्लायनाय आदब दा फर्स लायनाय आदबनि थाखाय मा खालामो जों से नाम्बार समानथायनिफ्राय x नङाबा y नि जायगायाव माबा मोनसे फज'नो हानाय खालामो से नाम्बार समानथायखौ लाना फै मा दं सियाव x माइनास मा दं x माइनास 3y माइनास 10 3y माइनास 10 इक्वल्स टु मा दं 0 इक्वल्स टु 0 दं x खौ लाखिना हासुन मा फैयो अब्लाथाय नैबे माइनास 3y आ जों थांबा प्लास 3y जागोन माइनास 10 आ जों थांबा प्लास 10 जागोन 3 नाम्बार समानथाय जाथ'बाय माने जों x नि जायगायाव नैबेखिनिखौ फज'नो हानाय जाना थाबाय आरो ना 3y प्लास 10 खौ फज'नो हागोन आरो जों इखौ बु फज'गोन नैयाव फज'गोन 2 इमप्लाइज 2 नाम्बार समानथाय मा x minus 7y x minus 7y x minus 7y plus 30 is equals to 0 दं x minus 7y plus 30 equals to 0 x minus 7y plus 30 equals to 0 x नि मानखौ दा फज' 3 नाम्बार समानथायनिफ्राय x नि मानखौ बेसे होनो हायो 3y plus 10 होनो हायो नै x नि जायगायाव 3y plus 10 होना हो ब्रेकेट होना होनि 3y plus 10 आ ब्रेकेट होआबाबो खोथा गैया नैबे x नि जायगायाव मा होबाय जोङो 3y plus 10 होबाय नै 3y plus 10 होबाय इनि उनाव मा थागोन माइनास 7y आं खेबसे खोन्थाना होबावदो नै x नि जायगायाव जों मा फज'दो 3y plus 10 होदो नै x नि जायगायाव 3y plus 10 x नि उनाव माइनास दं माइनासखौ लिरदो 7y लिरदो प्लास दं प्लासखौ लिरनि आरो 30 दं इक्वल 0 नाय एबार जों इयाव दाजाबदानखौ बानायदो y आ बेसे प्लास 3 माइनास 7 अब्ला प्लास 3 निफ्राय माइनास 7 थांबा बेसे माइनास 4y जाबाय y आ माइनास 7 निफ्राय माइनास प्लास 3 थांबा बेसे माइनास 4y ओमफ्राय इयो बेसे थाखो प्लास 10 प्लास 30 बेसे थाखो प्लास 40 इक्वल 0 एबार जों मा खालामगोन माइनास 4y लाखि प्लास 40 आ जों थांबा माइनास 40 जाहैलायगोन माइनास 4y प्लास 40 आ जों थांबा माइनास 40 माइनास 4y थाबाय प्लास 40 आ जों थांबा माइनास 40 y खौ लाखिना हो माइनास 40 दङ जोंहा नैबे माइनास 4 आ रानैबाय नै अब्लाथाय 4 जो एबार 40 खौ रानबा बेसे मोनगोन जों 10 मोनगोन
गोजौ गाहाय माइनास माइनास केन्सेल नै अब्ला y नि माना बेसे जाखो y नि माना 10 जाहैबाय आरो आं नैयाव लिरनि y आ बेसे थाखो y आ बेसे जाखो 10 थामहिनबा y नि मान 10 मोनबाय नालाय एबार x खौबो दिहुननो हागौ जों x खौ बोरै दिहुनगोन এই जे 3 नाम्बार समानथाय दंना 3 नाम्बार समानथायाव y नि मानखौ फज'ना होबानो x आ ओंखारलांगोन बेखायनो दानिया ना 3 नाम्बार समानथायखौ लाबोनि दानिया 3 नाम्बार समानथायखौ लाबोनि मा दं 3 नाम्बार समानथायाव x इक्वल्स टु मा दं 3y + 10 3y + 10 दं होबाय y नि मानखौ फज' दानिया 3 * y आ बेसे 10 होबाय y नि जायगायाव 10 होबाय प्लास थाबाय 10 आ थाबाय 3 थाबाय y नि जायगायाव 10 होबाय प्लास थाबाय 10 थाबाय सानजाबग्रो 3 * 10 बेसे 30 प्लास नैबे 10 बेसे जाखो 30 जो 10 30 जो 10 दाजाबा बेसे 40 अब्लाथाय जोंहा फिननाया बेसे जाखो x नि माना 40 अब्ला नाय x आ मामोन y आ मामोन बेखौ जोङो नायनांबाय आरो x माने मामोन x माने जाबाय जेकबनि आथिखालनि बैसोमोन थामहिनबा जेकबआ आथिखालाव बेसे 40 बोसोर आरो y आ जाबाय फिसाज्लानि बेनि फिसाज्लानि आथिखालनि बैसो थामहिनबा आथिखालाव बेनि फिसाज्लाया बेसे 10 बोसोर आरो बेखौ जों लिरगोन बेनिखायनो जेकबनि आथिखालनि बैसो x इक्वल्स टु बेसे 40 बोसोर आरो बेनि फिसाज्लानि आथिखालनि बैसो इदि होबाय कमा y मोन नालाय आरो बिनि फिसाज्लानि आथिखालनि बैसो y आ बेसे 10 नालाय 10 बोसोर 10 बोसोर आच्छा इदि होना होबाय आं अब्लाथाय जेकबनि आथिखालनि बैसोआ 40 बोसोर आरो बिनि फिसाज्लानि दानि बैसोआ बेसे y आ बेसे 10 बोसोर अब्लाथाय जोंना फिननाया बेखिनियावनो जोब्बाय अब्लाथाय जोङो रमान नाम्बार 6 निखौ फोजोबबाय आरो रमान नाम्बार 6 निया जोबनाय लोगो लोगोनो जोंहा नैबे 3 नाम्बारनि मोनफ्रोमबो सोंथियानो जोब्बाय आरो मोनफ्रोमबो सोंथि जोबनायजों लोगोसे आरोबाव सोंनाय बिदां 3.3 नियाबो गासैबो सोंथिफ्रानो मावफुंजाजोब्बाय बेनिखायनो आं दिनै गासैखौबो साबायखर बावनानै नैबे सोंनाय बिदां 3.3 खौ फोजोबनायजों लोगोसे दिनैनि नैबे थाखोखौ फोजोबबाय गोजोन्थों।